खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 सेप्तेम्बर 2020 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोदान आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोआव गोबां गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गुबुननि गोसोखौ जै खालामनो हागोन। समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, जेनिबो जिंगा थानाय नङा। खुसिनि दैमु बोहैगोन, जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो देरहासार जागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन आरो गिनाय मोनगोन। गोसोआव जिंगाया बांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव खहा जागोन। बहाबा थाङोब्ला सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, नाथाय गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। गोदान जेबो खामानिखौ मावथ'यैआनो गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम, गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। सोरखौबा बांद्राय फोथायोब्ला खहा जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनो गोसो दुंखांगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन। सोरबा लोगोखौ हेफाजाब होनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो बयजोंबो अनसायजागोन। फरायसाफोरनि फरायनायाव गोसो दुंगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां, देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। सोरजोंबा बाख्नाय जागोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ देबोर नांगोन, गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, देहाया मोजां थानाय नङा। गगा बायदि जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। रांखावरियाव मोजां, अदेबानि खरसाया बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां, सोरबाया रायखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम, लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, अदेबानि खरसाया बांगोन।
बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां बिथिङाव दावगानो हागोन, गोसोआव बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौबो थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव गोबां मान सन्मान मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन, जायखि खामानि मावानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै बांसिन गोजोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन, गोदान खामानि मावनो जोबोर गोसो दुंगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, रंजा खुसिनि दैमु बोहैगोन, बहाबा दावबायहैयोब्ला मोजां, दावबायहैनो खाबुबो मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बहानिफ्रायबा दिनै गोबां धोन मोनगोन, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन, गोसोफोरा जोबोर रमान्टिक जागोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन, देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बहाबा थाङोब्ला गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों। मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल, बिजनी, आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायेलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 70022547229।